पुइलानो जतनो खाकाहाम ते हामजामा याफारो खना 25 February kaisa organization TUIRPC ni khana je bon call khlaimani obono rugui gobang ma borok tini ano call khlaika khana no bon tamung yani ang srai kai chanani nayo je khanani je bono TUIPC ara kono kubulja kore abo alada TUIPC ni no kaisa राजनीतिक दल बाय कुबुलजाक मानि परेव तिख्राय रहजा कायसा अर्गानाइजेशन बरक पंखा TUIRPC का अमुनो तै बरक सारा त्रिपुरानि गोबां मा जागावो गोबां मा बरक न ग्रिनाय हुग्रिनाय निनि आंध्र सभा गानिनाय राबाद बागानाय ट्राक गारिनाय अमतेनि गोबां मा बरकनि थानि दरगास्त नावै अब ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट रिवो के ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट होते अब SB ब्रांच रहजागो SB ब्रांच नहोते अब निनी इनको ब्लॉगर रहजागो के ब्लॉगर हकता बुं अब इनक्वायरी बरक आसल के रिटार्निस दा माने छिलाय बेचबा खलायै फिरगै फायनाय को आदंदा आदंया आबनो इनक्वायरी खायनाय बागै रहजागो कै आरो नहोते जखनते साइमान काजे बरक छिलाय बेचबा खायनाय आदंदा एकाय ते अब वेरिफिकेशन नंगो एका अब सिमिसे एके अमो नाय के गोबां मा जागा जे दरगास तरिमानि जागाव आं गोबां मा अरनि इनको बाय कक सालाय आं साइमाखा इनि जे आबो कोनो बाबे फेनो जे गोबां मा जे दरगास क्लाइमेट आबो रिमाया एके ताबुक जे खाना जे बन दाखौनाय र बरकंखा बरमनि थानि ओ न ग्रिनानि ट्राक करनानि बरक केबन थानि 500 केबन थानि 1000 केबन थानि 5000 अमते गोबां मा बरन थानि रां खमजा एके ताबो बरो लुकुरो बाय ओ जे रान्ना हारजनाय बरो बाय प्रेसार क्लाय दंखा एका अबनो कातिनानि बागैनो सरकार चिनो रिया अमुक खाया हने बरो ताव खुनुना बागैनो खानानि जे बन ओ बनो न टिपिंगै ताबो गोबां मा बरो न बिब्रान तंगै था तामगै बिब्रान तंगै तंखा कैबा आबं खामो जे खानानि बन साबो कल खायका TUIPC दा खायका ना TUIRPC दा खायका जों स्राय के सानो नायो जारा छिलाय बेचबा खाय फायनाय बरक जाहाते खायै खानानि बन्ट बरक कुबुलियामनाते जुदि बरक केबो कुबुलै कुनु प्रशासनिक बा पुलिसनि कुनु जिंजालो खलायखाय जामेला खलायखाय आबोनि बागै TUIPC आबोनि बागै कुनु दायित्व नाहारग्ला के आबोनि बागै आं जतनो न कबगो जों पीस नायो जों शान्ति नायो जों ताबो फिरगै फायका छिलाय छबा याकारे जों फिरगै फायका जों ताबो पीस नायो ताबो जों और डेमोक्रेटिक आंदोलन खायनानि गोबां मा वे तो गोबां मा लामा दं जोंसिनि दाबिनो इमप्लिमेन्ट खायाखै जों को आइननि आश्रय नानो कोर्टआव थांनाय मानो एका आबोनि बागै जों वान सबबो दं इतिमध्ये इनको बायबो सालायजाखा तामिलनाडु एडवोकेट बाय जों कमप्लीट सालायजाक दंखा निकाय आबोनि बागैनो आं खानानि जे बन्नो के बनो TUIPC नि के बा दङ कुबुता कुबुलिनि साव एकाय ताय तिप्रा हास्तेव कसां काय तंनानि बागै जतलुखौनो आं कबो हामबाय।